जों दिनै बिश्राम इंलिश मीडियम स्कूल खलाबो दिनै तिप्रामाव थानाय ओ आमसायनि 45 families 45 परिवार तिप्रामाव फाय गदाल फायगोन अमनि बिसिंग 125 voters ओ 45 परिवारनि 125 भोटार जोंबाय फाय गदालखा अमसिनी ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमानि हामजागै त्रिपुरा दफा नम थांनानि बागै पाल बाक्सा थानसा बाक्सा खलाय जत मानजागला फेका बेलाय खातं थगो आं बायथां ताय त्रिपुरामाव थानाय जे ताखु बुखुरक तिनी त्रिपुरामाव फाय गदाल फायका बरनो जतननो लामसगो ताई जों थानसा बाक्सा खलायै त्रिपुरा सारकनि थिनां ग्रेटर त्रिपुरालेण्ड जे इमां अमनतुयै जों गोराक खलायै लुकुचबा गणतान्त्रिक आन्दोलन जों खलायनाय मानियासाक जों अमनतुयै सामुं दांनाय अमनो तिनी वानसुकमानि ताई तिनी जे बररक जोंनि पार्टी बाय त्रिपुरा मथबाय फाय गदाल फायका जत्त न अकक न कसारो ताई अकक न बखा चकमानि बिसिंथै जों सामुं दांलायनाय अमसुक न कक हामबाय।